खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सानलायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो सोंला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों जोंहा बे आसामनि डायरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जाम जागोननि थाखाय आसाम हिस्टरिनि आं माखासे गोनांथार MCQफोरखौ लाना फैनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे MCQनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोना नायलांबाय थादो आसाम हिस्टरिनि माखासे गोनांथार MCQफोरखौ जोंहा सेथि सोंथियाव मा सोंदों नै इटाखुलिनि दावहानि समाव आहमफोरनि सान्थ्रि गाहाया सोरमोन होननानै जोंहा सेथि सोंथियाव सोंदों दा बेहाय नोंथांमोना गाहायाव मोनब्रै अपसनखौ मोननो हागोन दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय दिहिंगिया अलन बरबरा बिथाङा जोंहा आहमफोरनि सान्थ्रि गाहायमोन दै इटाखुलिनि दावहानि समाव बेखौ मिथिना लाबानो जाबाय गह नाम्बारा जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दै 2 नाम्बार जोंहा सोंथियाव मा सोंदों नै इटाखुलिनि दावहानि समाव मुगलफोरनि सान्थ्रि गाहाया सोरमोन होननानै जोंहा 2 नाम्बार सोंथियाव सोंदों गाहायाव मोनब्रै अपसन मोननो हागोन दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा मनसुर खान एबा मानसुर खान जोंहा ग नाम्बारा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 3 नाम्बार सोंथियाव जोंहा मा सोंदों नै सोर आहम राजानि खुंथायाव बेंगलनि गाग्लोबनाया जादोंमोन होननानै जोंहा 3 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा ग नाम्बार रुद्रा सिंहानि खुंथाय समाव दै आं बेहाय गिबियावनो मोनसे खोथाखौ बुंहरनो बावदोंसो आं नोंथांमोननिसिम बेहाय बर'आव लिरनायाव जोंहा स्पेलिंआ एसेबाबो मिस्टेक जायो दे माने बर'आव ट्रेन्सलेट खालामनायबो गैखाया नालाय दा बेनिखायनो एसे माने प्रब्लेम जायो आरो ट्रेन्सलेसन खालामनायाव नोंथांमोना एसे माने एडजास्ट खालामबानो जाबाय जायफोर नोंथांमोना सिगाङाव आसाम हिस्टरिखौ इंलिसाव फरायदोंबा नोंथांमोना एसेबाबो मिथिखागोन सोरखौ मा बुङो बेखौ नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय दे एसे दा बेनिफ्राय फैदो जोंहा 4 नाम्बाराव जोंहा मा सोंदों नै सुथियाफोरनि जोबथा सासनगिरिया सोरमोन होननानै बे सोंथियाव सोंदों दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ एबा हाखाबाय जानांगौ दा जोंहा सुथियाफोरनि जोबथा सासनगिरिया सोरमोननो नितिपाल जोंहा गिबि क'आ कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 5 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै रुद्रा सिंहया जयसागरखौ सोरनि गोसोखांथियाव बानायदोंमोन बेखौ बेहाय जोंहा सोंदों रुद्रा सिंहया बिमानि गोसोखांथियाव जयसागरखौ बिथाङा बानायदोंमोन दे बेखौ मिथिना लाबानो जाबाय गदाय क'आ जोंहा कारेक्ट एन्सार 5 नाम्बारनिया दानिया फैदो जोंहा 6 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै गाहायनि बबे जायगाया हिन्दु बुद्धिस्ट आरो जैन गोसोखांथिनि नेरसोन दं होनदों आरो बबे जायगायाव बेखौ बेहाय सोंदों दा जोंहा 6 नाम्बारनि सोंथिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय सुरिया पाहाराव जोंहा हिन्दु बुद्धिस्ट आरो जैन गोसोखांथिनि जोंहा नेरसोन दं दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय गिबि क'आ जोंहा 6 नाम्बारनिया कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 7 नाम्बाराव मा होनदों नै गाहायाव होनायफोरनि बबे मानसि बानायनाय बिलोमा होननानै बेहाय जोंहा सोंथियाव सोंदों दा गाहायनि बबेखौ मानसि बानायनाय बिलोमानो बेखौ जोंहा कुइसनाव सोंदों दा 7 नाम्बारनि जोंहा कारेक्ट एन्सारा जाबाय जयसागरखौ जोंहा मानसि बानायनाय बेयो मोनसे बिलोमा दै जयसागरा गिबि क'आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 8 नाम्बार जोंहा सोंथियाव मा सोंदों नै रंगरनि जोबथा महरखौ सोर होदोंमोन होननानै बेहाय जोंहा कुइसनाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा 8 नाम्बारनिया ग नाम्बारा दै प्रामाथा सिंहा बिथाङा रंगरनि जोबथा महरखौ होदोंमोन माने बिथाङा लुफुंदोंमोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय 8 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा ग नाम्बार प्रामाथा सिंहा दानिया फैदो जोंहा 9 नाम्बार सोंथियाव सोंदों नै गाहायनि बबे जायगाया स्पयमुतिनिजों सोमोन्दो दं होननानै जोंहा सोंदों दा बिनि 9 नाम्बारनि जोंहा कारेक्ट एन्सारा जाबाय नर्थब्रुक गेट गिबि क'आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 10 नाम्बाराव आं एसे स्पिडै थांनाय जादों दै गाहायनि बबे जायगाया गुप्ता आर्किटेक्चारनि जारिमिनारि जाथायनि बिदिन्थि होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय 10 नाम्बारनिया दार पार्बतीया गिबि क'आ जोंहा कारेक्ट एन्सार 11 नाम्बार जोंहा सोंथियाव सोंदों नै कामरुपानि सोर सासनगिरिया कुरुक्षेत्रनि दावहायाव बाहागो लादोंमोन बेथ' जोंहा कुइसना एग्जामाव फैखांबायानोसै दा एग्जामाव फैखांनायफ्रानो जोंहा आरोबाव एग्जामाव फैयो आसामनि गभर्नमेन्टनि एग्जामनि बिदिनो आरो जायफोर कुइसना सिगाङाव फैखांनाय बेफोरनो फैबाय थायो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा गिबि क' बागादाता बिथाङा कुरुक्षेत्रनि दावहायाव बाहागो लादोंमोन दै गिबि क'आ 11 नाम्बारना कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 12 नाम्बाराव जोंहा मा सोंदों नै जेम्स मिल गिबि इउरपनि मानसि आसामाव फैदोंमोन सोरनि खुंथाय समाव माने गिबि इउरपनि दावबायारिमोन दे बियो जेम्स मिला दा बियो सोरनि खुंथाय समाव आसामाव हाबफैदोंमोन एबा आसामाव फैदोंमोन होननानै जोंहा 12 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा गह नाम्बार दे गह नाम्बारा शिबा सिंहानि खुंथाय समाव बिथाङा फैदोंमोन दे जेम्स मिला आसामाव दानिया फैदो जोंहा 13 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै मुंदांखा थुनफावथाय सानकासुर बार काबियाखौ सोर लिरदोंमोन होननानै बेहाय जोंहा सोंथियाव सोंदों दा जोंहा 13 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ग नाम्बार काबिराज चक्रबर्ती बिथाङा लिरदोंमोन दे
दानिया फैदो जोंहा 14 नाम्बार सोंथियाव सोंदोंनै सोर आहम सासनगिरिखौ मुंदांखायै गजपति होननानैबो मिथियो होननानै जोंहा 14 नाम्बार सोंथियाव सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय प्रताप सिंहा गदाइख'आ जोंहा कारेक्ट एन्सार दै 14 नाम्बारनिया। दानिया फैदो जोंहा 15 नाम्बाराव मा होनदों नै गाहायनि सोर बार्मान राजफोलेरनि राजा नङा होननानै बेखौसो सोंदों दै राजा नङैखौसो सोंदों। दा नोंथांमोना बेखौ नागिरनांसिगोन सोर बार्मान राजफोलेरनि राजा नङामोन। दा बिनि जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय 15 नाम्बारनिया गदाइख' हाजारा बार्मान बिथाङा जोंहा बार्मान राजफोलेरनि राजा नङामोन दै गदाइख'आ कारेक्ट एन्सार। दानिया फैदो जोंहा 16 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै रङिया आपराइजिं बिग्रायनाया माने बेसेबां मायथाइयाव जादोंमोन जोंहा बेखौ सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जोंहा गिबिखौ 24 डिसेम्बर 1893 आव जादोंमोन नै बेखौ मिथिना लाबोनो जाबाय। दानिया फैदो जोंहा 17 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै सोर आहम सासनगिरिखौ सुफुंमुं होननानैबो मिथियो होननानै जोंहा 17 नाम्बार सोंथियाव सोंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय घ नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार दै चक्रध्वज सिंहा। दा बिनिफ्राय फैदो जोंहा 18 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै आहमफोरनि सोलोंथाइनि अबंलावरिखौ मा होननानै मिथियोमोन होननानै जोंहा 18 नाम्बार सोंथियाव सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ग नाम्बार जासिंफा। दानिया फैदो जोंहा 19 नाम्बाराव मा होनदों नै हुइन सांआ आसामाव माब्ला फैदोंमोन दा बेखौ सोंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा गिबिखौ 640 AD आव बिथाङा हुइन सांआ आसामाव फैदोंमोन दै। आं एसे स्पिडै थांनाय जाबाय दे मानो होनोबा माइकआ एसे प्रब्लेम जाबाय थादों साननैसो माने सानथाम सानब्रैसोआनो जाबाय आं भिडिअखौनो बानायनो हायाखै माइकआ माने गोदान अर्डार खालामदों आङो दासिमबो मोनफैयाखै। दा बेनिखायनो माने भिडिअ बानायनायाबो एसे एबसेन्टआनो जाबाय। आं रेगुलारलि खालामबाय थागोन होननानै बुंदोंमोन नाथायबा आं नोंथांमोननि थाखाय रेगुलारलि लाबोनो हानाय जायासै माइकआ एसे प्रब्लेम होबाय थादों आरो दाबो आं खुनुरुखुमसो बानायगासिनो दं माने बेनिखायनो आं एसे स्पिडैबो थांनाय जादों। दानिया फैदो जोंहा 20 नाम्बार सोंथियाव मा होनदों नै आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जोबथा दावहा इटाखुलिनि दावहाया माब्ला जादोंमोन होननानै जोंहा 20 नाम्बार सोंथियाव सोंदों। दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा गिबिखौ 1682 आव जोंहा इटाखुलिनि दावहाया जादोंमोन दै गिबिखौआ जोंहा बेयो कारेक्ट एन्सार 20 नाम्बारनिया। दा आं दिनैनि थाखाय नोंथांमोननि थाखाय 20टा कुइसनखौ लाबोनाय जाबाय। आं 50टा कुइसनखौ लाबोनो सानदोंमोन नाथायबा एसे प्रब्लेम जाबाय थादों नालाय दा बेनिखायनो हायासै आङो। जायखिजाया नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय। आसाम हिस्ट'रि आसाम जिअ'ग्राफि आं होनखाबायनोसै गासिबनिबो आं माने MCQनि भिडिअखौ लाबोगोन होननानै बुंखादों। दा बेनिखायनो चेनेलावल' नोंथांमोना आपडेट थाबानो जाबाय। आरो बेखौनो आं बुंहरनाय जाबावबाय दे बर'आव लिरनाया एसे स्पेलिंआ मिस्टेक जालांनो नागिरो नोंथांमोना बेखौ एसे एडजास्ट खालामबानो जाबाय गावनो एसे नोंथांमोना नायबानो जाबाय। इंराजियाव जायफोर सिगाङाव फरायखांखानाय आसाम हिस्ट'रिखौ बर'आव नोंथांमोना नायबानो हमनो हाखागोन सोरखौ माबायदि लिरदों। दा बेखिनियानोमोन भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।